हेल' फ्रेन्ड्स आं सोमदोन बसुमतारी दिनै माखासे बर' रावनि MCQ माल्टिपल चइस कुइसननि एन्सार आं 20टा दैखांना होनाय जादों। आं आसा खालामो बे 20टा कुइसननि गेजेराव नोंथांमोननि थाखाय माखासे फैनो गोनां आसामनि कम्पिटिटिभ एग्जाम जेरै आसाम पुलिस, SI, साब इन्सपेक्टर, कनस्टेबल आरो जेल वार्डाराव बिहोमा होगोन होननानै आं आसा खालामदों। नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट्स आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि खेबनि हिसाबै आं एसे टेम्परारि आं सोंनायफोरखौ आं टेम्परारिलि थिखांना होनाय जादों। आसा खालामो इयुनाव आङो एसे साबसिननिफ्राय हामसिन आं आपग्रेड खालामलांगोन। जोंनि बर' रावजों MCQ आङो दासिमबो इउटुब चेनेलाव आङो आपल'ड होनाय नुवाखै। आं बेनि थाखायनो आं दिनै माखासे बर'नि रावजों लिरनाय MCQ आं आपल'ड खालामनो नाजादों, जाहाथे नोंथांमोना आंखौ एसे हेफाजाब होयो। दानिया सेथि सोंलुआव थांनि। सेथि सोंलुआव दङ, आर्यफोरा भारतआव बबेनिफ्राय फैदोंमोन? आर्यफ्रा गिबियै सेन्ट्रेल एसियानिफ्राय भारतआव हाबफैदोंमोन। नेक्स्ट कुइसन, रामचरित मानस बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेखौ लिरदोंमोन रामचरित मानस बिजाबखौ लिरदोंमोन तुलसीदासआ। बिनि थार फिननाया जाहैबाय तुलसीदास। 3 नाम्बाराव दं, बियो जोबोर इम्पर्टेन्ट कुइसन, गारबा मोसानाया बबे हादोरसानि? बे फ्राय आनजादफ्राव फैबाय थानाय नुनाय जायो। बे जाहैबाय गारबा डान्सआ जाहैबाय गुजरातनि। 4 नाम्बाराव दङ, भिटामिन डि नि आंखालाव जानाय बेराम। बे भिटामिन डि नि आंखालाव जानाय बेरामानो जाहैबाय रिकेट्स। नोंथांमोना मिथिगौ जानांगौ। 5 नाम्बाराव दं, प्रटिनफोरा मानि आबुंथाय? थामहिनबा माजों दाफुंजानाय? प्रटिनफोरा जाबाय एमिनो एसिडजों दाफुंजानाय, एमिनो एसिडजों। बबे मायथाइयाव आसामाव गिबिसिन नेशनेल गेम जाजेनदोंमोन? 2007 मायथाइयाव आसामाव नेशनेल गेमआ जाजेनदोंमोन। टि सिटि अफ इन्डिया, थामहिनबा भारत हादरनि साहानि नोगोर बबे जायगाखौ बुंनाय जायो? बे जोंनि आसामावनो दं, बे जाहैबाय डिब्रुगड़। सोर आहम राजाया 21 दिनल' खुंथाय खुंदोंमोन? 21 दिनल' माने गावनि राजउलाफादाव जिरायनो मोननाय राजायानो जाहैबाय सामागुरिया राजा। नेक्स्ट कुइसनाव थांनि जोङो। बेखौ आं उननि फैगौ एग्जामनि थाखाय आं एसे इम्पर्टेन्ट साननानै दैखांना होनाय जादों। सती जयमती सानखौ माब्ला फालियो? सती जयमती सानखौ जोङो आसामाव 27 मार्चआव फालिनाय जायो। 10 नाम्बाराव दं, वर्ल्ड जानांगौ बियो, वर्ल्ड बुहुमनि माने न' स्मकिं। वर्ल्ड न' स्मकिं डेखौ माब्ला फालियो? वर्ल्ड न' स्मकिं डे, थामहिनबा थांखु सोबनाय होबथानाय सानखौ बुहुमाव माब्ला फालिनाय जायो? बेखौ फालियो 31 मेआव। 11 नाम्बाराव दं, 1 किल' बाइटआव बेसेबां बाइट्स? नोंथांमोना मिथियो जानो हागौ। 1 किल' बाइटआव बेसेबां बाइट्स थायो? 1024 बाइट्स थायो। 12 नाम्बाराव दं, लक सभानि गिबि बुंथिगिरिया सोरमोन? बे जागोन भारतनि लक सभानि जागोन बियो। भारतनि लक सभानि गिबि बुंथिगिरिया जाहैबाय GV माभलाकार। रक गार्डेनआ बबे जायगायाव दं? बेबो जोबोर इम्पर्टेन्ट कुइसन, बे फैबाय थायो बे कुइसना। रक गार्डेनआ दङ चन्डीगढ़आव। सोदोबनि सानगुरिया मा? थामहिनबा साउन्डनि इउनिटआ मा? बे जाहैबाय डेसिबेल। नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ, बे बहुत इम्पर्टेन्ट, फैबायानो थायो बियो। भारतनि दानि चिफ इलेक्सन कमिशनारआ सोर? नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। दा 2019आव ओम प्रकाश रावआ दा इलेक्सन कमिशनार हिसाबै दङ, चिफ इलेक्सन कमिशनार। आसाम बिधान सभायाव गासै साबैसे सोद्रोमाफोर थायो? नोंथांमोना बयबो मिथिगौ बेखौ, 122 जन आसामनि बिधान सभायाव। नेक्स्ट 17 नाम्बार कुइसन, आसामनि गिबि गभर्नरआ सोर? माने सिगांसिन आसामाव सोर गभर्नर हिसाबै सामलायदोंमोन? नोंथांमोना मिथिगौ, आकबर हायदारि। आसामाव गिबि मन्थ्रिया सोरमोन? नोंथांमोना गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टार हिसाबै आसामाव सामलायजेननाया जाबाय सासे मुस्लिम आइजोमोन बियो, बेनो जाहैबाय आनवारा ताइमुर। नेक्स्ट 19 नाम्बाराव फैदो, गिबिसिन आसामनिफ्राय इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया जानो हानाय सुबुंनि मुङा मा? जोबोर गोग्गाथाय मोनदों आं बे सोंलुनि फिननायखौ बेयाव होनो मोननानै, दैखांनो मोननानै। जोंनिनो बर'नि जाहैबाय बियो, हरिशंकर ब्रह्म बिथां। गिबिसिन आसामनिफ्राय इलेक्सन कमिशनारनि
सोद्रोमा जानो हादोंमोन। जोबथायाव दङ 20 नम्बराव गुवाहाटी हाइ कर्टखौ माब्ला गायसनदोंमोन? बेबो फ्राय फैबाय थायो आसामनि माखासे आनजादाव। बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ जानो हागौ 1949 मायथाइयाव। आं दिनै गोदान एसेबो आङो बिसिमल' होनाय जाबाय 20टा कुइसन। आङो दा सिगाङाव एसे टेम्परारिलि आं होनाय जाबाय। आं बिनि उनाव आं एसे साबसिनै हामसिनै आं एसे आपग्रेड खालामलांनो नाजागोन। आं बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय आं अननाय आरो सिबिनायखौ मोननो थाखाय नोंथांमोनखौ आं लाइक आरो शेयार खालामजानो लुबैगोन, जाहाथे बर'नि माखासे बर' मिडियामजों फरायनाय, बर' रावजों फरायनाय माखासे फरायसाफ्रा बे आंनि बे बर' रावजों बानायनाय सोंलुखौ फरायनानै एसेबाबो आनजादनि थाखाय साखाफारा जानो हायो। आं दा नेक्स्टखौ आं होनो नाजागोन। आं बिनि थाखाय दिनै बे 20टा कुइसनखौ होनानै आं नोंथांमोनखौ खुलुमबाय आरो आंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ नोंथांमोनसिम बावहरनानै आं एसेयावनो दोनथ'बाय आरो उननि भिडिअखौ नोंथांमोना निस्सय नुगोन। गोजोन्थों।